हाय लोगोफोर नै दिनैहाय आङो नोंथांमोनजों ड्रागन बिफांखौ सेट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। नैबे जाहैबाय ड्रागन बिफां जोंनि मादैमोननि आरो लोगोफोर। मादैमोननि ड्रागन बिफां ओमफ्राय लाव बिफांबो दङ बिसिना नै लोगोफोर। आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदो। खोमसिसि जाबाय हाय लोगोफोर, स्राङानो नुवाखैसैना। लाफा मुला फोदों आरो लोगोफोर बेयावहाय। ओमफ्राय आं नोंथांमोनजों दिन्थिबाय आरो जोंना दासिमबो फोनाया जायाखै लोगोफोर। जेब्ला जायो होमबा खोन्थागोन आरो मादैमोननि आरो बेयो। खोमसि नुजोब्बाय नै। लाव फिथाइया गोबां दंथारो नै लोगोफोर। जोंना फिसाजोआ मानसि दुस्थ' खालामगासिनो दङ नै। गथ' जाजोब्बाय गथ'आ। मामिसना दुस्थ'। ओरैबायदि दुस्थ' गावनो गेलेबाय थायो, दुस्थ' खालामो लोगोफोर। मा होनबावनो गथ' मानसिना। ओमफ्राय लोगोफोर आङो लेबु खानो नागिरदों आरोना। लेबु बागानाव फैबाय आङो नै ड्रागन बिफां खाथियावनो आरोना लोगोफोर। लेबु बारियाव फैबाय, लेबु खानो नागिरदों आङो। लेबुआनो दङना गैयाथाय। दाफै लेबु खानो र' लेबु खानो। सेन्देल गानहैग्रो सेन्देल। निम्बु गिने लेबुआनो थाइसेबो गैया। नागिरदोंमोन लोगोफोर, लेबुखौनो मोनाखिसै थाइसेबो। बाजारावसो बायनानै लाबोनांसिगोन लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर ड्रागन फिथाइया नै बिसि गिदिर। ओमफ्राय नै लोगोफोर सान्दुं गोसायावनो मौसुमि फिथाइ खानो फैबाय आरो आङो। मौसुमि फिथाइखौ जानो लुबैनायखायनो गोबाव जाबायना लोगोफोर मौसुमि फिथाइखौहाय खाफैयाबो। ओमफ्राय दिनैहाय आङो सानबाय मौसुमिखौनो जानोसै। लेबु फिथाइ नागिरलाबो मोनाखिसै लोगोफोर। ओमफ्राय मौसुमि फिथाइ खानो फैबाय आङो मौसुमि बागानाव। सान्दुङानो जि गोसाहाय लोगोफोर, मा होनबावनो सान्दुंखौ। नै फिथाइया थाइसे मोनबाय आरो फिसा फिसा गोजासै लोगोफोर, फिसा फिसा। बिराद बुरजा थायदोंमोन आरोना मौसुमि फिथाइया। ओमफ्राय फानजोब्बाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं खाना लांसै लोगोफोर। ओमफ्राय खाना लांनानै जाहैनोसै आरो लोगोफोर। नै बिराद कालारफुल जाबायना लोगोफोर। ओमफ्रायना खानोसै। सान्दुङा मोदानलायदोंहाय। नागिरनि माबायदि दंबावो फिथाइया। खाफेरनाय जायाखै, दिनैहायनो फार्स्ट टाइम खाफैबाय आरो आङो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै सानबाय लेबु माबाखौहाय मौसुमि बागानखौ। ओमफ्राय जा थाइसे थाइनै दङ बेखौ नागिरनानै खाना लांसै आरो। नै थाइथाम मोनजेनबाय लोगोफोर। दङ दंनाया गोजौआवसो मोनहाया आरो लोगोफोर। सान्दुङा मोदाननायानो अयथासार। नै लोगोफोर खाखांबाय आङो मौसुमि फिथाइखौ। ओमफ्राय दा न'आव थांनोसै आरो लोगोफोर। जा मोजां बार फैदों। ओमफ्राय आं न'आव थांनोसै लोगोफोर। एसेनोसै आरोना भिडिअआ। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनानैल' थाथासै लोगोफोर। अननानै साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौबो थुना होदो।
होदो ओमफ्रायो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो लोगोफोर हानायमानि शेयार खालामनानै होदो ओमफ्राय एसेनोसै आरोना लोगोफोर मा होनबावनो बाय बाय लोगोफोर